ओंखाय तिनि सापुं तंमांबाय ताबुक जोङो हस्पिटालाव नायफैमानि सुस्मिता देबबर्मा जुग चिनि निजेनि एलाकानि बरक এবং आंनि केन्द्रनि बरकनि अबस्था खुब हामिया अर्थात बमेलिना तथापिनि थैनांगौ अ थैरिनान मत कोन जागा करी बनि बागै अ थैनो जों ताबुक नायदुं दं आं ताबुक खोलाय हस्पिटालाव अलरेडि कन्टाक्ट खायनाय डाक्टर रबाय अबन परे बनो कायसा थैदारि मानो कायसा थै रिजाका ते बाकी रिजाया हे बी नेगेटिव थैंगै अलरेडि अ हस्पिटाल कालेक्शन उंया अ कालेक्शन बागै जों साका अन्न परिवर्तन थै रिना हेम्पानो अब मिचुअल उंया माने चेंज उंया अ कारणे जों बनो थै रिमाया ताबो ब्लाड बैंक ताबुक जों सालायनाय मादाम बानो माया अबस्थित कम अबनि बागै आं ए एलाकानि बर रंनो आं कबंनाय যদি কোনো বি পজিটিভ বি নেগেটিভ যদি কোনো ব্লাড যদি মানতে হয় চিনি সুস্মিতানাव नों जे खायफानो हेल्प खायदिहिनै এবং বড় সাহায্য খাयदिहिनै এলাকাनि বড় হিসাবে নং थानी आनि कबंमु अ ब्लाड जों ताबु माया अबनि बागै नं थानी आनि रिक्वेस्ट हामबाया फारो ते खरंनो जे लगे नायजा तमने आबोले साबो अ आबो ए एरियानि न हे नायफेका हिंदुस्तानी हिसाबै बरक दङ এবং बरक नंबो बरनि अवस्था किजा गाहाम ए चिनि सापुतार हिसाबै बरनो नायफेका बरनो आं गाहाम खालाय बावनो आं उपदेश दिका आर बावनो जा हेल्प खाय माने आ हेल्प खायनान बागै बावनो आं सायजा तीनजन रोगी चिनि जतन चिनि अ लाम्बुनि अर्थात आनि एरियानि अबश्य